कारिगाव हाइ स्कुलावहाय जोहोलाव दैमालु एकाडेमि हाइ स्कुल आरो जात्रासि एक्टिं स्टुडिअ बेजों मोननैजों लोगो नांनानै जोङो थुनफावथाय मावबादा खुंदों। बे थुनफावथाय मावबादा खुंनाया दिनै थुंगेनाय सान। बे थुंगेनाय सानावहाय दिनै जोंहा बे स्कुलनिनो चेयारमेन सार फैदों आरो प्रिन्सिपाल सार दङ आरो जोंनिनो फोरोंगुरु माखासे दंफैयो आरो बेजों लोगोसे जोंनि बेयाव बाहागो लानाय गासिबो फरायसुला फरायसुलि बिथांमोन। दा जों बिथांमोननियाव माखासे सोंनाय सोंगोन। बिथांमोना नैबे मावबादायावहाय 15 सान ना 20 साननि मावबादा खुंनाय जादों। बे मावबादा खुंनायावहाय मोननै नाटक खालामनाय जादोंमोन। बे मोननै नाटकनि गेजेरजों दा बिथांमोना मा मा सोलोंनो नागिरदों, मा मा सोलोंनो मोनखो आरो बेजों लोगोसे आरो गाव गावसिनि एक्सपिरियेन्स बेखौ सोंनाय जागोन फरायसाफोरनावबो। आरो गिबि गिबियावनो आङो सारनिसिम थांनो नागिरदों। सारखौ जोङो सोंनाय जागोन कि माने बेवहाय द्रामा फोरोंनाय, थुनफावथाय फोरोंनायनि माखासे आयदाफोरखौ बोसोरथाम बोसोरब्रैनिफ्रायनो लागासिनो दङ। दा सारा मा साननानै, मानि थाखाय बे हाबाफारिखौ लाबाय थानाय जायो? थांनाय बोसोरथाम बोसोरब्रै सिगांनिफ्रायनो बे गरम बन्द'नि समाव द्रामा वर्कशप बे हाबाफारिखौ लाबोफानाय जादों। मानो होनना बुङोब्ला फरायसाफोरा थाखोनि फराफारिजों लोगोसे क' कारिकुलार बिथिङावबो जाहाथे गावसिनि स्किलखौहाय बानायनानै लानो हायो, बेखौ नोजोर बोनानै, लोगोसे फारफ्रोमबो बिथिङाव जाहाथे साफ्रोम फरायसाफ्रा आखा फाखा जानो हायो, बेखौ नोजोर बोनानै बे द्रामा वर्कशपखौ लानाय जायो। बेजों लोगोसे गरम बन्द'नि समाव जिहेथु फरायसालिया दानसे दाननाङै गोलाव सम बन्द' थायो, बे समावबो जाहाथे फरायसाफ्रा बेस्थ'था थानो हायो, लोगोसे बेजों लोगोसे गोनांथि जानाय माखासे सोलों हाबाफारिफोरखौ सोलोंनो हायो, बेखौ नोजोर बोनानैनो बे द्रामा वर्कशपखौ लाबोबाय थानाय जादों। आरो उननि समावबो बेबायदिनो सामार केम्प, बे सामार केम्पखौ खालामलांबाय थानाय जागोन। गिबि गिबियावनो आङो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय गासै सारमोननिसिम सानजौफुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरो आरो जोंखौनो 6 थारिखनि आंनि गोरबो गोसोनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। नैबे देग्लायनि 2026 सामार भेकेसन जोहोलाव दैमालु एकाडेमियाव मोनसे द्रामा वर्कशप लानाय जादों। मावबादायावनो थुंगेबाय आरो जों सोंगाव गावजों गाव सोंलायलायनाय बेबो बे हाबाफारियाबो जोब्बाय, नाटकआबो दिन्थिखांबाय। थिग बेबायदिनो जोङो फैगोन बोसोरावबो बे जेरै जोहोलाव दैमालु एकाडेमियावहाय लेंहरबावगोन होननानै जोंखौ खोथा होदों। जोङो बेबायदिनो जात्रासि एक्टिं स्टुडिअ आरो जोहोलाव दैमालु एकाडेमि स्कुल मोननैजों ज' जानानै जेसेबां हायो एसेबां जोङो नाजाबाय थागोन। उनफोराव आरो जोङो स्कुलनि अनगायैबो बाहेरायावनो सिबाजानि जोङो आरो गोबां मावबादा खुंफैनो हागौ, बेखौ बुंनानै जोङो बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।